Halo logoफोर खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव फरायनानै लाग्रोलायबाय जों नै माबाबाय मा होनो सुनानै मोनबाय जोङो थांगासिनो बाक्सा सिमलायाव बेवाइ फैलावनि सारादुआव थांगासिनो नै जों बोराय थांगासिनो बेनिफ्राय बिजिनियाव जोङो आब' सुलेखा ओमफ्राय आब' रिंकु बिसोरखौ थिखोनानै जों ज' थांगोन आरोखि दा सोर सोरखौ लोगो मोनगोन नोंथांमोना देखायनोसै बेवाइ फैलावनि सारादुआव सोर सोर फैदों आरोखि ना दायो देखायनोसै दे आब'खौ थिखोफैबाय जों आब'खौ नै आब'आ गाखोसिगोन नै बेहाय जों ज'नो दा सिन' दोननांगोन ना आब' नै बेवाइ फैलावनि Minister sini थानो di saja. Ini sarden deh. Bisa mana Inggris selirakan? Bisa ya Inggris selirakan? Jangan deh. Inggris kena kita salah Islam noh aja mu. Bazı. Deh, bazı. Ada. Deh. Yes. Esahalage pulau lulitani dunghau amfa गावगा मेथाइफोरा बर' हाबाया समाया मेहेर गोनां जाया लादो मोनसे नाथाय बै समनिबो मोनसे जासिगोन दे नांला लानोसै नाथाय बै समनि आंगो जिबोद बिराथिया दा गैलिया थांनाय 8 बैसागखालि हरनि 9:43 रिंगायाव बियो थाबनो जोंखौ नागारलांबाय संसारनि Sulikha memda गावग्रोनो खावलायबाय बेनिफ्राय बिग्राय ब्रह्म सारनो बावहाय बेनि उनाव गौतम ब्रह्म बिथांनो ओमफ्राय दीपक रामसियारि बिथां सारनो आरो लोगोसेनो चन्द्रकान्त बसुमतारी सार बेनिफ्राय उमेश दैमारि फंबायनो आं मोनसेल' बाथ्राखौ बुंनो नागिरदों बिसानि जानानै उनावहाय बर' हारिखौ
जोबोर गोजोननाय जोङो फोरमायबाय बिथांनिसिम आरो बोर सारस्रिनो थाखाय जोङो गिबियावनो दिनै रुंसारि फैलाव बसुमतारी आगैयै सावरायनाय बे मेलाव नुजाफैनाय मानगोनां लेंहरजानाय आलासि बिथांमोन आरो बेवहाय गाहायाव जिरायनाय हारिमु मोजां मोनग्रा फैलाव बसुमतारीखौ मोजां मोनग्रा बयबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय आरो अननाय बावहरग्रोबाय। फंबाय आंनो लिरनो हादोंमोन आंलाय रंजालि रुवाथि बे बैसागु मेथाइखौ बेहाय सायासेया मोसादों आरो बेनि गिबियाव गौतमजोंबो रोजाबदों आं आगै फावदर गुफुरै सोमजोरै होननाय मेथाइखौ रोजाबदों आरो मोनसे रोजाबबावदों फालो फालो सिख्लाफोरा ना गुरदों गाम्फायाव होननाय बेखौबो रोजाबदों आरो सिमाङाव नुनाय रंजेनि फालिखौ बेखौबोथाय रिजुआ एक्टिं खालामदोंमोन ना आरो दंबावो गोसोखांदों मोनसे आङो हरसान गोसोखाङो नोंखौनो रजे आं गंगारनि फैलाव गासिबो रमान्टिक मेथाइखौ होनाय बेनिफ्राय दोंसे दंबावोमोन बा बहुद दङ ओमफ्राय गोसोआव गैया आं दिनै दा दोंसे रोजाबनानै खोनासंनो सानदों ओमफ्राय रोजाबथारिखाय जाना गाराङा बारा जाया अब्लाबो एसे ट्राइ खालामनोसै फैलाव लिरनाय मेथाइ हेल' बेखौ जुनुआ दिहुनदोंमोन दा ओरैनो बुंहैफिनोमोन दाउखौ जागाबाय जुनु बसुमतारी आब'खौ गाबनाय माने बिथांमोना गुवाहाटीनिफ्रायनो फैनो हादोंमोन ओरैनो गोदोनि थानायखौ गोसोखांदों बेवहायखौ जोङो सिंगार सिनियर आर्टिस्ट बिथांमोनजोंनो खाथि सोमोन्दो दंमोन गुवाहाटीयाव थानायाव बिथां फैलाव बसुमतारी बिथाङा दा जोङो फारियै मान बावनो थाखाय जों खावलायदों महिनी रामसियारि मेमनो बेनिफ्राय जुनु बसुमतारी बिथांखौ सिनायथि लानो खावलायदों गोजोननाय थाबाय बेनिफ्राय निरुपमा बसुमतारी मेदामनोबो जोङो गोजोननाय बावदों साफ्रोमनोबो आरो लोगोनो बिथांमोनखौ आगोलनि जिरायनाय जायगायाव जिरायहैफिननो थाखाय खावलायबाय Berapa, Mas?